लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों आं ससियेल मिडियानि सायाव माखासे सोंथिफोर सोंनो आखायाव लानाय जादों जायखौ कम्पिटिटिभ एग्जाम एबा इन्टारभिउफोराव बेखौ सोंनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलां जोबजासिम नायलां आरो जोबथारनायसिमाव जोबोर इन्टारेस्टिं जाहैगोन भिडिअआ बेनिखायनो नोंथांमोना स्किप खालामालासे नायलां आरो जाहाथे थालाङा गोबां इनफरमेसन बेहाय नोंथांमोना मोननो हागौ जायफोरखौ नोंथांमोना मिथिखायामोन एबा नोंथांमोना मिथियोब्लाबो नायलांनो हानाय जागोन आरो लोगोसे बिनि सिगां नोंथांमोनखौ आं गुरै खावलायनो आखायाव लादों जे नोंथांमोनहा भिडिअनि सायाव मोजां मोनोबा लाइक खालामनानै हो आरो भिडिअआ नोंथांनि थाखाय गोनांथि जादोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै हो जाहाथे नोंथांनि इउटिउबनि लाइब्रेरियाव थायो आरो नोंथाङा गोसोब्लानो बेखौ नायफिनबो हाबाय थानाय जायो अब्ला लोगोफोर बिनि थाखाय नोंथांमोना गिबियावसोनो दङ सेथिया वाट्सएपनि फाउन्डार जों जायखौ बयबो बाहायो सोरांब्लानो जोंनाव बियो आखायाव फैयो वाट्सएप जों बयबो मिथिगौ वाट्सएपनि फाउन्डारा सोर बेबायदि इन्टारभिउ सोंनो हागौ जायफोर गोबां इन्टारभिउआवनो बिसोर फैखांबाय अब्ला बेयो सोर जागोन एन्सारा जागोन जन कुनआ माबि वाट्सएपनि फाउन्डार बिथाङा 2009 मायथाइयाव होदोंमोन दानिया बेयावनो मोनसे जोबोद गोनांथार सोंथि बिथांनि सायाव जाफिननो हागौ दे बिथाङा बबेनिमोन बिथाङा मा मावोमोन जे जन कुनआ वाट्सएप दिहुननायनि सिगां माबेयाव हाबा मावोमोन बे जाहैबाय याहुआव बिथाङा खामानि मावबाय थायोमोन बिनिफ्राय 2007आव बिथाङा लिभ जादों दा ओंखारबोदों आरो ओंखारबोनानै बिथाङा गावनो वाट्सएप दिहुनदों जायखौ जों दिनैसिम सोरांब्लानो बाहायबाय थानाय जायो अब्ला लोगोफोर नेक्स्ट कुइसनाव जों बारबोदो नेक्स्ट कुइसननि थाखाय जोंना जाहैगोन गुगोलनि फाउन्डारा सोर गुगोलआ जाहैबाय जों बयबो सार्च बाराव मा होनो क्रम ब्राउजाराव जों बा गुगोल ब्राउजाराव जों बयबो माबे गोबांथार जेनाखि मिथिनो गोनांफोरखौ जों बाहाय नागिरनाय जायो बे गुगोल बयबो मिथिगौ बे गुगोलनि फाउन्डारा सोर बे जाहैबाय गुगोलनि फाउन्डारा बाहाय सानै दङ सानैया बिथांमोना सोर लेरि पेज आरो सार्जी ब्रेइन लेरि पेज आरो सार्जी ब्रेइनआ बे गुगोलखौ दिहुनदों बिथांमोना माला दिहुनदों 4 सेप्टेम्बर 1998आव दिहुननाय जादों 4 सेप्टेम्बर 1998 बेनि थाखायनो बिनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा जोबोद गोनांथार मोनसे सोंथि मोनफानो हागौ जे गुगोलनि दानि सिइअआ सोर गुगोलनि सिइअआ सोर अब्ला नोंथांमोना नायना लानो हागोन सिइअआ बे सुन्दर पिचाइ 2015 बिथाङा सुन्दर पिचाइ 2015आव मोनफैदों बेजोंनो सिइअनि फुल फर्म एबा सिइअनि फुल फर्मआ मा बिदि होननानै आरोबाव सोंफिनबावनो हागौ अब्ला बेयावबो नोंथांमोनहा मिथिना लानो हागोन बे जाहैबाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसार अब्ला बे मोनसे कुइसन जाफाबावनो हागौ माब्लाबा नोंथांमोना मिथियाब्ला मिथिनो हागोन सिइअआ माखौ होननानै बुंनाय जायो अब्ला दानिया नेक्स्ट कुइसनाव जों बारबोबावदो नेक्स्ट कुइसना जाहैगोन माबे 3 जिमेल गुगोलनि जिमेलनि क्रिएटरा सोर जिमेलनि क्रिएटरा सोर बेखौबो आरोबाव सोंथि जानो हागौ बे जाहैबाय पल बासिट बे जाहैबाय जिमेलनि क्रिएटर जायखौ बियो 1 एप्रिल 2014आव क्रिएट खालामदोंमोन माने गायसनजेनदोंमोन बा सोरजिदोंमोन बे दानिया फैदो जों सिगांनि आरो मोनसे कुइसनाव जानो हागौ जोंनिया इउटिउबनि फाउन्डारा सोर इउटिउबखौ सासेल' मानसिया दिहुनाखै बेयाव फाउन्डारा जोंना साथाम मोनदों फाउन्डार हिसाबै बे इउटिउबनि फाउन्डारा सोर बे सोंथि आरो फैबावनो हागौ जोंनियाव बेवब्ला नायनानै ला बेयो जागोन जवाद करिम बे फार्स्ट स्टिभसन आरो सेट हार्लि आरो नोंथांमोना बेखौ फारि फारि नायनानै लाबा नुनो मोनगोन जे फार्स्टआव सोर बे जवाम करिम बिनिफ्राय नेक्स्टआव दङ स्टिभसन आरो थार्डआव दङ सेट हार्लि आरो बिथांमोननि इयारखौ सोंनो हाबावगौ नोंथांमोननो 14 फेब्रुवारि 2005 अब्ला बेबो जोंनि थाखाय मोनसे गोबाव सोंथि जानो हागौ दानिया फैदो आरोबाव सिगांनि कुइसनाव फैबाय 5 नाम्बार टुइटार जायखौ जोङो बयबो बाहायो टुइटारनि फाउन्डारा सोर टुइटारखौबो गासै 3 मानसिफोरा ज' लोगो लानानै दिहुनदों बिथांमोना सोर फार्स्टआव नोंथांमोनहा नायोबा नुनो मोनगोन जेक डर्सी बेनिफ्राय न'आ ग्लास बिस स्टन इभेन उइलियाम्स बे 3 साइन्टिस्टआ बेयानो टुइटारखौ दिहुननानै होदों बेनिफ्राय आरो बेयाव मोनसे सोंथि जाफानो हाबावगौ बेयो माब्ला दिहुनजादोंमोन अब्ला 21 मार्च 2006 बे इयाराव बेखौ दिहुननाय जादों दा अब्ला फैदो बिनि उनावहाय नेक्स्ट कुइसना मा जानो हागौ नैबे 6 नाम्बार
इन्स्टाग्रामनि फाउन्डारा सोर? इन्स्टाग्राम जों बेखौ ससियेल मिडिया हिसाबै बयबो जों बाहायो, नाथाय 50-60% बेखौ बाहायो, गुबुन 40%आ फ्राय इन्स्टाग्राम बाहाया। अब्लाबो इन्स्टाग्रामा सोरखौ दिहुनजानाय बा इन्स्टाग्रामखौ सोर फाउन्ड खालामदों बेखौ जों नायना लानि। बाव नुगोन नोंथांमोना सेस्ट्रमआ जाहैबाय इन्स्टाग्रामनि फाउन्डार आरो इयारखौ सोङोब्ला बेयाव जागोन माब्ला 2010 जों बेखौबो गोसोआव लानो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जानो हागौ याहुनि फाउन्डारा सोर? याहुखौ सानै मानसिया गायसनदों, बिथांमोना सोर? नोंथांमोना बेखौ फारियै नायनानै लाबा नुनो मोनगोन। एन्सारा जाहैगोन जेरि याङा फार्स्ट, बेनिफ्राय डेभिड डेलु बे सेकेन्ड। डेभिड डेलु, जेरि यां आरो इयारखौ सोङोब्ला बे जानो हागौ जानुवारि मान्थआव दिहुनदों, 1994 गोबाव जाबाय 1994 जेरि यां आरो डेभिड डेलुनि दिहुननायाव। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव जों बारबोनो हागौ फेसबुक, जाय बयनिख्रुइ साबसिन इजियार, बयबो बेखौ गोरलैयैनो बाहायफुंनो लागासिनो दङ। फेसबुकनि फाउन्डारा सोर? दा बे मोनसे कुइसन जानो हागौ। अब्ला बेयो सोर जानो हागौ लोगोफोर? नोंथांमोनानो मार्क जुकारबार्ग, बेनो फेसबुकखौ दिहुनदोंमोन। इयारखौ सोङोब्ला जोङो 2003 आरो मान्थआ जाहैबाय जुलाइ। अब्ला लोगोफोर जोङो दिनै माबा मोनसे निस्सय मिथिनो हाबाय जानो हागौ। नोंथांमोनहा बिनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालाम, दहायनो बुंबाय थादों। आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, जाहाथे बिदिनो गोदान जिके नलेजआ एबा इन्टारभिउनि प्रिभियास कुइसन्सफोरा नोंथांनि खाथियाव सहैबाय थागोन, नोंथाङा जाहाथे प्रिपेयार जानो हायो दानो नेक्स्ट एग्जामनि थाखाय। बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै फसायनाय मोनदोंबा लाइक खालामनानै हो, गुबुननोबो शेयार खालामनानै हो, लोगोसे